गिबियावनो जों दिनैनि बे बड'लेण्ड बुब्लिनिसिम साबायखर जासिबाय आरो लोगोसे बड'लेण्ड बुब्लिनि गासै नायगिरि बिथांमोननिसिमबो साबायखर जासिबाय। जों दिनै दिहिरा ब्लकनि सिङाव थानाय दिहिरा प्राइमारिनिफ्राय माखासे खेंफोरथि होनो जों बेवहाय प्राइमारिनि माखासे वार्कारफोरा ज' जादों। लोगोसे जोंजों दङ जोंहा दिहिरा प्राइमारिनि आफादगिरि, लोगोसे नेहाथारि, लोगोसे माखासे जोंनि दिहिरा प्राइमारिनो गासै मावथिफोरखौ लानानै जों दिनैहाय माखासे खेंफोरथि होनो होननानै दिनैनि बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों खेंफोरथि होनो होननानै जों दिनैहाय नोंथांखौ माने खावलायना लाबोनाय जादों। दा बेनि गेजेराव जों बेखौनो बुंनो सानदों दि थांनाय साननैसो सिगां आमार दतमा ब्लक बिपिएफ पेजआ जे दिहिरा ब्लकनि सिङाव थानाय दिहिरा पिएचडिसिनि चेयारमेन, सिब्रुबारिनि दिहिरा पिएचडिनि चेयारमेन, बिथांखौ माने बिथांमोना आंखौनो जेनेबा आंखौ जेनेबा चेयारमेना बिपिएफआव हाबफैबाय होननानै बिथांमोना माने हाइलाइट खालामना होगासिनो दङ। दा बेफोरो माने पुरा नंखाय। मानो होनबा जि भिडिअखौ बिथांमोना शेयार खालामगासिनो बे भिडिअआ जोंनि सिब्रुबारिनि सिङाव थानाय दैमुगारि गामि मोनसे सुपा, बिनि जों बे हिदिनखालि बेयाव मिटिंसोमोन, गामिनि मिटिं। दा बे गामिनि मिटिंखौनो जानो हागौ सोरबा बिपिएफनि सापर्ट दंखोमा बै मानसिया फट'खौ खेबखुमानानै भिडिअखौ लाखुमानानै माने बेखौ भाइरेल खालामना होदों आरो जेनेबा दिहिरा ब्लकनि सिङाव थानाय दिहिरा पिएचडिनि चेयारमेना बिपिएफआव हाबबाय होननानै बेखौ माने भाइरेल खालामना होदों। दा बेखौनो लानानै जेनेबा आमार दतमा ब्लक बिपिएफनि फेसबुक पेजआ बेखौ माने फोसावगासिनो आरो। ओंखायनो जों बेखौ माने दिनैनि बे नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लि निउसनि गेजेरजों जों बेखौ माने नंखाय होननानै बुंदों। मानो होनबा जोङो बा आङो चेयारमेन हिसाबै दिनैसिमबो इउपिपिएलनि खामानि मावगासिनो बा चेयारमेन मासिखौ लानानै खामानि मावगासिनो। दा बिपिएफआव हाबनायनि दिनैनि समाव खोथा फैया। बै समाव जोङो जेब्ला माने इउपिपिएल हिसाबै सरकार गैयामोन, बै समाव बिथांमोना सरकार सलायनायनिफ्रायनो जोङो इउपिपिएलनि जानानै मावबोगासिनो। जों बे दिहिरा प्राइमारि हिसाबै जों इउपिपिएल फाउन्डार। बेनिखायनो दिनैनि समाव जोङो दानैनि समावसो माने बिपिएफआव थांनांगौ बा बिपिएफआव जइन जानांगौनि जेबो खोथायानो फैया। मानो होनबा बे भिडिअनि माखासे आबहावाखौ नायबानो मिथिगोन। मानो होनबा बे भिडिअआव जिथु माने मानसिफोरनि ड्रेस, गाननाय जोमनाय ड्रेस, बेखौ नायबानो मिथिगोन माने मानिबा अबेबा पार्टिनि जइन प्रग्राम ना अबेबा मोनसे गामिनि मिटिं। बेनि मिटिंनि आबहावानि जिथु मानसिफोरनि गाननाय ड्रेस बेनो फोरमायो आरो जेनेबा बे मोनसे जोंनि दैमुगुरि गामिनि मोनसे मिटिंसोमोन, बियो गामिनि मिटिं। बे गामिनि माखासे हाबा हुखाफोरखौ लानानै जों सावरायलायनो होननानै बै दिनखालि मिटिं जादोंमोन। दा बेखौनो खेबख'नानै बिथांमोना बिदि हाइलाइट खालामना होदों आरो। ओंखायनो जों बेखौ नंखाय होननानै दिनैनि गेजेरजों जों फोरमायदों आरो आं बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बै आमार दतमा बिपिएफ पेजनिसिम बेखौनो फोरमायहरनो सानदों दि जाहाथे बै नंखाय जिथु माने फोसावनाय बेखौ बिथांमोना थाबनो डिलिट खालामनांगौ आरो जिथु माने नंखाय फोसावबाय थानाय बेखौ बन्द' खालामनांगौ। आरो जुदि बन्द' खालामाबा आं नंखाय फोसावनायनि थाखाय बिथांमोननि सायाव आं थाबैनो माने बिथांमोनखौ बा बिथांमोननि बिपिएफ पेजखौ माने आयेननि राहा लानाय जागोन होननानै आं दिनै बे नोंथांमोननि निउसनि गेजेरजों बिथांमोनखौ माने बुंहरनाय जाबाय आरो। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकल'जि, रेडिय'लजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डिय'लजि, गैस्ट्र'न'लजि, इउर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, थामहिनबा अपारेटिं थियेटार, आइसिइउ आरो एनआइसिइउ, पिआइसिइउफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, सि सेक्सन्स, गल ब्लाडार स्टन, किडनि स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेसन खालामनायनिबो सुबिदा दं।
आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।